तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान फालिदों। गुबुन गुबुन जायगायाव दिनै मुलुगनां आबहावा सानखौ फालिनायजों लोगोसे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै सानसेनि हाबाफारि लानानै 5 जुन 2025 इं बृहस्पतिबार सानाव जिल्ला एबसुनि बानजायनायजों तामुलपुर दखरा एबसुनि सिङाव थानाय मादारबारि दालाय एबसुनि बेन्दोङाव थानाय 1 नं बराकाचुपा गामियाव मुलुगनां आबहावा सान फालिनायजों सोमोन्दो लाखिनानै बिफां फुलि गायनाय मेहेरगोनां हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव गिबि बिफां फुलि गायजेनगिरि महरै बाहागो लायो तामुलपुर सेनियर सेकेन्डारि फरायसालिनि पिजिटि मानगोनां डक्टर बिनोद कुमार बर' बिथाङा बाहागो लानानै हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। बिथांजों लोगोसे जिल्ला एबसुनिफ्राय बाहागो लायो फारियै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि बासिराम रामसियारि, गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि जीवन बसुमतारिजों लोगोसे जिल्लानि बिबानगिरिफोरजों लोगोसे दखरा दालाय एबसुनि बिबानगिरिफोर आरो गामिनि रायजो राजाफोरनि नुजाथिनायजों आब्रुथियै जोबनानै थाङो। बे हाबाफारियाव मुलुगनां आबहावा सानजों सोमोन्दो लाखिनानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 200निबो बारा बिफां फुलि गायनायजों लोगोसे आबहावानि सायाव गुवारै सावरायलायनाया जानानै थाङो।